खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। गसाइनि नोगोर बारानासिनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौराङा सोराङाव फैदों। थांनाय 1993 मायथाइयाव बारानासिनि ग्यानबापियाव हिन्दु सुबुंफोरा गसाइ शिबनि बावनाय थिनाय खालामनायखौ मुस्लिम दैदेनगिरिफोरनि नाजानाय आरो बै समनि उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि मुलायम सिंह बिथांनि बिथोनाव हिन्दु सुबुंफोरखौ ग्यानबापियाव फुजा खालामनायखौ बन्द खालामना होनानै गंसे मुसलमानफोरनि मस्जिदसिम सोलायनानै होदोंमोन। बिनि हेंथायै हिन्दु सुबुंफोरा मोनसे अजद होबोनानै गोबां गोलाव बोसोरनिफ्रायनो बे केसनि बेरेखायै नांबोगासिनो दंमोन। जोबथारनायाव हिन्दु सुबुंफोरनि उकिल आरो मुस्लिम सुबुंफोरनि उकिलनि गोबां नारा नाथा दावहा नांनायनि उनाव हिन्दु सुबुंफोरनि उकिला देरहायो, थामहिनबा हिन्दु सुबुंफोरा देरहायो। बारानासि जिल्ला बिजिरसालिया ग्यानबापि मस्जिदनि तेहखानायाव हिन्दु सुबुंफोरखौ थांनानै फुजा खालामनायनि गनायथि होबाय। 7 साननि गेजेरावनो हिन्दु सुबुंफोरा ग्यानबापियाव थांनानै फुजा खालामनो हायो। बिनि थाखाय पुलिस बिफानखौ गासैबो बिथिङै थाम-थिम खालामना रैखाथिनि राहा खालामना होनो थाखाय बारानासि जिल्ला बिजिरसालिया बिथोन होदों। हिन्दु सुबुंफोराबो दानिया ग्यानबापि मस्जिदाव थांनानै मस्जिदनि तेहखानायाव गसाइफोरनि फुजा खालामनो हासिगोन। बेबादि बिजिरसालिनि बिथोना ओनसोलनि गोबां रायजोफोरखौ रंजाखांहोनाय लाबोहोदों। मासे नङा, मानै नङा, गासै 25 मोसौ लाबोखोमानायखौ जब्द खालामनानै पुलिस बिफाना गोख्रों जाफुंसारनो हादों। गसाइगावनि आसाम बंग सिमा श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै सिखावै लाबोखोमानाय गासै 25 मोसौखौ जब्द खालामनानै पुलिसा हमनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला पुलिसा मैया फुंबिलिनि समाव गसाइगाव पुलिस आउटपस्टनि गाहाय हिरेन कुमार डेका आरो सिमुलटापु पुलिसनि गाहाय सन्जय कुमार राय बिथांमोननि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया स्रोदै गोख्रों संदाननायाव गंसे NL01 AB 1285 नम्बरनि 12 साखा थानाय कन्टेनार गारिनि सिङाव सिखावै लाबोखोमानाय गासै 25 नेपालनि मोसौखौ जब्द खालामनो हादों। कन्टेनार बुंजासे लाबोखोमानाय मोसौखौ हमनो हानायजों लोगोसे गासै 5 मोसौ सिखावखौबो पुलिसा हमनो हायो। मोसौ सिखावफोरा फारियै बरपेटानि रहिम खान, नजरुल इस्लाम खान, शरीफुल इस्लाम आरो गुबुन सानैया धुबुरी जिल्लानि शफिकुल इस्लाम आरो महिदुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। भारतनि नुसुंसे हादोर पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खाननि खैफोदा बांद्रायनिफ्राय बांद्राय बांबोगासिनो दं। बे खेबाव बिथाङाल' नङा, बिथांनि बिसियाबो बिथांजों लोगोसे खैफोदाव गोग्लैफादों। पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खान आरो बिथांनि बिसि बुशरा बिबि खानखौ 14 बोसोर जोबथेसालि साजा फोसावदों रावलपिन्डी गोजौ बिजिरसालिया। पाकिस्ताननि खुंथाय गोहोआव थानाय समाव इमरान खान बिथाङा सोरखारि ट्रेजारिनिफ्राय बांद्राय रां दिहुननानै जाख्ल'नायनि दायाव साजा फोसावदों। बेजों लोगोसे रावलपिन्डी गोजौ बिजिरसालिया गासै 787 मिलियन पाकिस्ताननि रांनि जुरिमानाबो फोनांदों बिथांनि सायाव। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला इमरान खाना गाव पाकिस्तान हादोरनि गाहाय मन्थ्रि जानानै थानाय बिथांनि बिसि बुशरा बिबि खाननि मुङै मुवा बायनायनि थिखा होदोंमोन आरो बैफोर मुवानि बेसेना थिखानाय बेसेननि रुजुनायाव 2 गुन बांसिन जादोंमोन। बिनिखायनो आथिखालाव इमरान खान आरो बिथांनि बिसि बुशरा बिबिखौ रावलपिन्डीनि बिजिरसालिया 14 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो माखासे गोनांथार डकुमेन्टसफोर सिखोमानायनि दायाव इमरान खान बिथांखौ 10 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावना होनाय जाखादोंमोन। बेखौ नोजोर होयोब्ला बिथाङा 24 बोसोर जोबथेसालियाव थानो नांगोन। सासे बर' उन्दै हिनजावसाया 3 बोसोर मोजां मोनज्लायनानै जुलि जानो होननानै खारफालांदों गुबुन रायजोआव। 19 बोसोर बैसोनि सासे बर' लाइमोन सिख्लासाया फिन गुबुन हारिनि सेंग्राजों बेंगालर फारसे खारफालांदों। नाथाय बाखनायजाथाव खामानि, जोंनि बर' हारिनिनो मोनसे आफाद थामहिनबा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि हेफाजाबजों बिसोर सानैखौ हमनानै दोननो हादों। बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि बिथांमोना फोरमायथिनाय बादि
बादिब्ला बेंगालर फारसे लानानै थांनाय सेंग्राया 20 बोसोर बैसोनि नेपाली सेंग्रा होननानै मिथिहोदों आरो सिख्लासाखौ मिथिहोनाय बादिब्ला बिश्वनाथ जिल्लानि मैनागुरि गामिनि अनजिला मुसाहारि होननानै फोरमायथिदों। खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बायदिनो सासे बर' सुबुंनि खाफालाबो गेवदों एबा जोंदों। अनलाइननि गेजेरजों टिकेट बायनानै मोननो हादों गंसे लाक्जारि गारि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय माख्रा गामिनि धनजित नार्जारिया फोरमायथिनाय बादिब्ला अनलाइननि गेजेरजों 200 राङाव गांनै टिकेट लादोंमोन, गांसेयाव 100 रांहै। उनाव गुबुन गांसे टिकेटनि 100 रांजोंनो धनजित नार्जारि बिथाङा मोननो हादों गंसे लाक्जारि गारि टाटा पान्च। धनजित नार्जारि बिथाङा थांनाय 27 जानुवारि खालारखालि बङाइगाव जिल्लानि जलकाटा बान्दिपारा बाजितपारा अनलाइननि गेजेरजों टिकेटखौ बायदोंमोन आरो बिजनीनि थागिबि आलान उद्दिननिफ्राय अनलाइननि गेजेरजों टिकेटखौ लानाय जादोंमोन होननानै मिन्थिना मोनदों। मैया आलाल उद्दिना धनजित नार्जारिनि न'आव थांनानै टिकेटखौ गथायो। अनलाइननि गेजेरजों टिकेट बायनानै गंसे लाक्जारि गारि मोननो हानाय धनजित नार्जारिनि नखरनि सोद्रोमाफोरा गोजोननाय मोननानै आर'नाइजों बरायदों। थांनाय 30 जानुवारि खालारखालि CRPF आरो छत्तीसगढ़नि उदखारि आफादनि गेजेराव गावलायलायनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायाव CRPFनि 3 जवानफोरा गुलि गावजानानै थैनो गोनां जाबाय आरो सा 15 CRPFफोरा गोब्राब जोखोम जानो गोनां जादोंमोन। थारैनो जोबोद दुखुनांथावना दि बे गावलायलायनाय जाथायाव चिरां जिल्लानि काकरागाव बाथिपारा गामिनि थागिबि लम्बोथर सिंआबो अबथिरा जिउ गोमादों। मोनथिनो हानाय बादिब्ला थांनाय 2021 मायथाइयाव लम्बोथर सिंआ CRPFआव साख्रि मावदोंमोन आरो गुबुन गुबुन जायगाफोराव साख्रि मावना फैनायनि उनाव छत्तीसगढ़आव पस्टिं जाफैनायनि उनावनो चाकमा बिजापुराव हरखाबै उदखारिफोरनि गाग्लोबनायाव हरखाबै बिथाङा अबथिरा थैनो गोनां जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै नखरनि सोद्रोमा आरो काकरागाव बागानपारा गामिजों लोगोसेनो ओनसोलनाङैनो दुखुनि बाना बोहैहोदों। भारत हादराव गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो सोरबाफोर दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनायखौ खोनानो मोननाया गोमानानै थांबायमोन। नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे खौराङा सोराङाव फैदों, जेराव BJP दोलोनि दैदेनगिरिखौ बुथारनायनि जाहोनाव सा 15 सुबुंफोरखौ फासिनि साजा फोसावदों केरेला गोजौ बिजिरसालिया। जाथायनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2021 मायथाइनि 19 दिसेम्बर खालारखालि BJP दोलोनि दैदेनगिरि रनजित श्रीवास्तव बिथांखौ मुस्लिमफोरनि आफाद PFI थामहिनबा पपुलार फ्रन्ट अफ इन्डियानि गासै सा 15 मावथिफोरा बिथांनि केरेलानि अल्लापुझायाव थानाय बेल्लाकिनार न'आव थांनानै बिथांखौ बिनि बिमा, बिसि आरो फिसाजोनि सिगाङावनो गोदोना सेरथेनानै बुथारो। बे जाथाया जाखांनायनि उनाव बिसोर सा 15 PFIनि मावथिफोरखौ केरेला पुलिस बिफाना हमो। गोलाव 2 बोसोर जोबथेसालियाव जोबथेनानै दोननायनि उनाव मंगलबारखालिनि केरेलानि गोजौ बिजिरसालिया बिसोर सा 15 PFIनि मावथिफोरखौ फासिनि साजा फोसावनानै होयो। मख'नो गोनांदि PFIआ मुसलमान सुबुंफोरनि मोनसे आफाद जाय दावराव, हादोरनि बेरेखा आरो हिंसायारि खामानि मावनाय बायदिफोरखौ थुलुंगाखां होनानै हादोराव बायदिसिना दुंहाव हिंसायारि जाथायफोर सोमजिहोयोमोन, जायनि थाखाय मिरु सोरखारा थांनाय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानावनो बे आफादखौ 5 बोसोरनि थाखाय बन्द' खालामनानै होदोंमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।